हेल' रायजोफोर, बयखौबो खुलुमबाय बेरेफुंजानि। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रामनोबो बावहरग्रोबाय। दा दिनै आङो मोनसे दुखु मोननाय खोथाखौ बुंनो नागिरदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे बर'फोरनि बिजनेस मावनानै जानायखौ होखारबाय, गोदाव सोराव खालामबाय। ओमफ्राय दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे बर'फोरा बिजनेस मावनो थाखाय मालायनि हा हुफ्राव भारा लानानै न' लुबाय। दा ओमफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटि साइडजों खुसेर बिदै फानग्रा, फुसखा फानग्रा बाहेरानि हारसाफोर हाबबाय। जेब्ला आं बेयाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जेब्ला आं खुसेर बिदै फानदोंमोन, जेब्ला आङो आंनि बुरिया फुसखा, रुथि, परथा फानदोंमोन, बे टाइमाव खुनु बर'नि अनगायै दस्रा बिजनेसमेन गैयामोन। लुजार जाबाय नामा बर'फोर? नोंसोरो बर'फोर गोजा। आं बुंदों, दासिमबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिजनेस मावनानै जाग्राफोर बर'फोर गोजा, स्ट्रंलि बिजनेसखौ मावनानै जा। दस्रा जायगानिफ्राय दस्रा जाथिया जुदि फैयोबा नोंसोर बे जायगायाव नोंसिनि थाखा फैसा जेसेबां मानि नोंसोर इनकाम जागोन, बे थाखा फैसाया नोंसिनि बे जायगायाव इउस जानाय नङा। जे बिहारनिफ्राय फैनानै जुदि बिजनेस मावदोंबा बिहारावसो बे थाखाया इउस जाहैगोन। जुदि बिलासपारानिफ्राय फैनानै मावफैदोंबा बे बिलासपारायावसो इउस जागोन। जुदि सालाकाटिनिफ्राय जुदि सोरबा फैनानै मावफैदोंबा बे फैसाया सालाकाटियावसो इउस जागोन। नोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव इउस जानाय नङा बे फैसाया, मिथिबाय? आरो मेडिकेल कलेजाव जेसेबां मानि बर'फोर दङ, बर' रायजो राजाफोर दङ, आं खावलायदों, बिजनेसाव इन्ट्रेस्ट खालाम, बिजनेसाव गोसो हो रायजोफोर। जेरै बिजनेसनि बायदि फैसा गैया दुनियाव, खुनु फैसा गैया बिजनेसनि बायदि। खारन नोंसोर बिजनेसखौ जुदि नैबे माइन्डआव, नैबेयाव कनसेप्ट मोनसे खालामनानै लायोबा, नोंसोरो बिजनेसानो फार्स्ट होननानै बुङोबा नोंसोर बहुद डेभेलप जागोन। बर' रायजो राजाफोर, दिनै नोंसोरो 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखनि थाखाय बे न'खरखौ सिकिउरिटि मानि लायै लायै होदों, खोथा थिग। खिन्थु जाय जायानो हा मालिक, बेसोरनो मोनफा मोनफा दखानफोर होनानै जानो थाखाय नाजालां। बहुद मोजां कनसेप्ट आं नोंथांमोननि थाखाय होदों। नोंथांमोना बिजनेसाव आपग्रेड जानांगौ। दामाने आं बर'फोरखौ आइ लाभ होनो। बर'फ्रा आंनिनो जाथिखाय, बर'फ्रा आंनिनो जोलैखाय आङो मोजां मोनो बर'खौ। बर'खौ मोजां मोननायखाय दिनै बर'नि थाखाय बे भिडिअखौ आं बानायदों। नोंथांमोना बिजनेसाव गोसो हो, नोंसोरबो सानसे गिदिर गोलाव जागोन। आरो नवाया गेरेन्टि होनानै खोथा बुंदों। नवाया सानसेनि टाइमाव थेला रिक्सा सालायनायनिफ्राय फैनानै, खुसेर फेरेदनायनिफ्राय फैनानै, रुथि परथानि दखान होनानै फैनानै दिनै नैबायदि एम्बुलेन्सा गंब्रै गंब्रै दङ नवानाव, गंब्रै गंब्रै एम्बुलेन्स। खारन मानो होनबा बिजनेसनि बायदि फैसा गैया। नों बिजनेसाव ओंखारनाय लोगो नोङो दस्रानि न'खरखौ, न'थाम न'ब्रै न'खरखौ नों फिसिनो हायो, मिथिबाय? बिजनेसा चेन सिस्टेम, जनाय गैया, मिथिबाय? बिजनेसाव देरनायखौ हमथानो हाया। बिजनेसनि जे फैसा, बेयो बहुद खामानियाव होयो। सोरबा सोरबा सासे साख्रि मावदों अफिसार, बे गावनि न'खरखौल' फिसिनो हागोन, दस्रा न'खरखौ फिसिनो हाया। बे आं गेरेन्टिजों खोथा बुंदों। खिन्थु बिजनेसमेनबा आं बायदिया जुदि 10-15 जन बा साब्रै साबा जुदि मानसि फियोबा, 100-150 जनखौ मानसिफोरखौ आंनि खिबु खिबु लाफानानै साहा लोंनाय, मालाबा ओंखाम जानाय, मालाबा बिसोरनि पकेट खरसा जुदि हरनो हायोबा, नोंथांमोनाबो निस्सय बे खामानिखौ मावोबा नोंथांमोनाबो सोरनिबा नङा सोरनिबा सायाव नोंसोरो थेखा बेथेखा नोंसोर सुंनो हागोन। Thank इउसै। भिडिअखौ एसेनो लाबोदों, एसेयावनो दोनथ'बाय। जै बर' हारि जै।